Plag hosting जासिगोन दसेनि उनाव आयंआबो सफैबाय गासिबो सफैजोब्बाय रायजो राजानो बिथांमोना सोरबा साथा लानायावसो थाफानांसिगोन खोमा आयं आयौ थाबाय नै खिना सेना मोदोम सोदोमाथाय आयंना सेना मोदोम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 14 जुलाइ फुंगा 36थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सानसेनि हाबाफारि लानानै सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय समखं तिनिआलि TMPK कमप्लेक्सआव खुंफुंनो लानाय जादों। बेनिनो दा गिबि हाबाफारि गोथार फिरफिला बिरहोनाय। बे गोथार फिरफिला बिरहोनाय समाव जोंनि गेजेराव नुजाथिनो हादों DDCनि गाहाय आफादगिरि दिदोम आफादगिरि मुस्रिमा फुलेश्वरी दैमारी आब', नुजाथिनो हादों DDC आब'नि बोसोनगिरि मुस्रिमा कमिला ब्रह्म आब', नुजाथिबावनो हादों जोंनि DDC आब'नि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा फामि सरगियारि आब', नुजाथिनो हागौ फिरफिलानि सिङावनो जोंनि DDC आब'नि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन दखरानिफ्राय नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय आफादगिरि आरो बिथांमोननि मावथि फारिया बिथांमोन दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जोंनि गेजेराव दिदोम आफादगिरि जोंनि गेजेराव दंफैखायो। बिथाङानो जाबाय मुस्रिमा फुलेश्वरी दैमारी आब'। बिथांखौ जों आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो सानदों। बिथाङानो जाबाय मुस्रिमा फुलेश्वरी दैमारी जोंनि दिदोम आफादगिरि। लोगोसे दिनैनि बे गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय आं बिथांखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। फिरफिलाखौ मान हो। गोजोननाय थाबाय बिथां आफादगिरि आब'आ गोथार फिरफिला बिरहोना होनायनि थाखाय। लोगोसे आफादगिरि बिथां आब'खौ दिनैनि फिरफिलानि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय फुंबिलिनि आं DDCनि आफादगिरि जानानै गिदिर फिरफिलानि सिङाव थानाय गासिबो नोंथांमोननिसिम आंनि गोसो
आरो खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै 14 जुलाइ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सान। 1986 मायथाइयाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जोनोम जादोंमोन। नाथाय बेबादि खुंथि हिसाबै लानाया 1987 मायथाइनिफ्राय खुंनाय लादोंमोन। ओंखायनो दिनैनि बे साना 36थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सान। बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बर' आइजोनि नेरसोन हिसाबै दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बे गोथार फिरफिलायानो जाबाय बर' आइजोनि मोनसे गाहायथि नेरसोन। बे नेरसोनखौ लानानै जोङो बर' आइजो होननानै सिनाय जायो। बे फिरफिलानि गाबा जाहैबाय गोमो गाब। बे गोमो गाबनि गेजेराव गोजा सान आरो बेनि जिङाव रिगि रिगां हाजो आगरजों लोगोसे फारौ मेगन दंफायो। बे फारौ मेगनानो जाहैबाय बर' बिमाफ्रा गिबिसिन गावनि फिसाफोरखौ आगर फोरोंजेननाय आगर। ओंखायनो बर' आइजोफ्रा बेखौ लाफानाय जादों। लोगोसे गोथां गाबनि हाजो आगर। बे गोथां गाबनि हाजो आगरानो जाहैबाय बर'नि गाहाय नेरसोन। बे आरो गोथां गाबानो जाहैबाय साहस आरो मिथिंगायारिनि गाब। लोगोसे बेनि गेजेराव मोनसे थि सान दङ। सान थायोब्लासो सान जायो। बे बर' आइजोनि मोनसे नेरसोन। सान बादि बर' आइजोफोरनि साननाय हनाय गियान जोनोम होनाय बेफोर मोनसे मेगन नुस्रांनाय स्रांनि नेरसोन। गोमो गाबानो जाहैबाय जोङो मंगलीय हारिनि। नंखायनो जों गासिबो फिरफिलाखौ गोमो गाबनि लानाय जायो। मानोना जोंनि मोदोमनि गाबफ्रा बादामि गाब एबा गोमोस्लिउ जायो। ओंखायनो बे गाबखौ लानाय जायो। फिरफिलानि गाबा एसेनोसै आरो गाबनि ओंथिया लोगोसे जोङो बे आइजो आफादखौ दानायनि गुबै ओंथियानो जाहैबाय नाथाय जायोब्ला थांनानै मावनो हाया। ओंखायनो जोंनो खौसेथि नांगौ। 1986 मायथाइयाव दादोंमोन। बेयो जाहैबाय आथोबमोन। अल ट्राइबेल वमेन वेलफेयार फेडारेसनमोन। बे समाव इनारि जेसेबां गुबुन ट्राइबेल हारि दंमोन बे आइजोफोरखौ लाफानानैसो मोनसे आथोब होनानै दानाय जादोंमोन। ललिता नार्जारि आब'आ बुंथिगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन आरो बेहाय आफादगिरि महरै गिबिसिन प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा MLA MP बो बाहागो मोनदोंमोन। बिथाङानो गिबि गायसनगिरि आफादगिरि आरो लतिका दैमारि बिथाङानो जाहैबाय गाहाय नार्जारिमोन। बिथांमोना दिनैसिमबो दङ। सोलायनो गोनां जादों। बे महर सोलायनो गोनां गुबै ओंथियानो जाहैबाय आथोब समाव जेब्ला आथोब दानानै दंमोन बे नामल' जादोंमोन। जोंहा हारिनि माखासे खामानि मावनो गोनां जादोंमोन। बे हारिनि खामानि मावनो गोनां जानायलाय गुबुन ट्राइबेल हायेनारि आइजोफ्रा जोंहा बर'नि गावनि गुबुनै खामानि मावनो गोनां जानायनि थाखाय उनाव आबोग महर लानो गोनां जादों। मानोना जोंहा हारि नागिरनाय राव नागिरनाय बाहाय गुबुनै मावनो गोनां जानायनि थाखाय जोङो आबोग जानो गोनां जादों। माने फिरफिला बिरहोनायनि सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बिथां एसेयावनो हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेखौ जों एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। लोगो लोगो नैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय। बेहाय नोंथांमोनखौ गासैखौबो गसंहैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बिबार बावनाय हाबाफारि अनसाय आफादनि जोनोम सानखौ सिरिन दख'रानि सिङाव थानाय कमप्लेक्सआव सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों।
बेनिनो फारिलाइ बायदि दायो नैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय बिबार बावजेनगिरि महरै जोंनि गेजेराव लेंहरनानै लाबोजानाय आलासि दंफैखायो बिथाङानो जाहैबाय मुस्लिमा हानि सरगियारि बिथाङा DDC आदबनि लेङाइ आफादगिरि दा बिथांखौ जों आफादनि जानानै रायज्लायनायजों बरायनो सानदों बिथाङानो मुस्लिम हानि सरगियारि DDC आदबनि लेङाइ आफादगिरि दा बिथांखौ गिबियावनो बिबार बावजेननाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय दानिया आब'खौ मुंख्लंगिरिफोरनि मुङाव बिबार बावनायनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय गाहाय नेहाथारि जानानै आं गुरैयै खावलायनायजों लोगोसे गुबुन माखासे गुबुन बिबाराव थानाय बिबानगिरिफोर मानगोनां दिनै नैबे संख्रां तिनिआलि TMP कमप्लेक्सआव 36थि दुलाराय बर'आइज अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे लेङाइ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बावनो होगोन